बोसोराव जे माबायदि बैसागु बरायनाया बैसागु बरायनाया एबार बिराद फार्स्ट क्लास नों मा लादों दायो आङो इयाव दा बर'नि परम्परा हिसाबै जुमाय गुफुर लादों जुमाय गुफुर बायनानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायहरनाय थागोन दा बैसागु बोथोर बयबो अनलायलायनानै थानांगौ दुखु मोननाय गाज्रि मोननाय बयजोंबो थायो बैसागु बोथोरा मोजां अनलायलायनायनि गेजेराव बारलांदों आं बयनिबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दा बिदिनो बयखौबो खावलायदों गासैबो इयाव रावबो माने दुखु दाहा गैयालासे माने रावजोंबो दाङाबाजि गैयालासे नैबे रंजालि बैसागु फोरबोखौ मोजाङै मोजां बारग'हरनो हायो बेखौनो बयनिसिमबो हामबायहरो बेखौ बे थालिर मादानि खारै अनला ओंख्रि संगोन बेखौ अनला ओंख्रि आच्छा अनलाजों माजों गोखा गोखै औ भाजि जागोन बियो औ अमा बेदरजों गोलोमनायखौथ' आरो मा बुंबावनो नै साफा गोरानजों गिसि जाजोब्बाय मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो जों माब्लाबाबो उन्दैनिफ्राय जों देरबोलायबाय जों बेफोरबायदि खुंफेरनो मोनाखैमोन आरो एबार फार्स्ट खुंजेनदों आरो गोसोखौ मोजां मोनदों आरो जों जोंनि बे हायद्रायगुरि आरो दुइ नं नारायणपुर बे दरनै गामिखौ लानानै जेनेबा बेयाव बैसागो गोदान बोसोरखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय बे हाबाफारि लादों बेखौ जों दा आं दायो दंफैयो जोंहा हाजिरागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव बेयाव जोंहा जाहैबाय हायद्रायगुरि गामिफोरा बेरायगोन जायगायाव थाब थाबैनो लिंहरदोंमोन बिथांमोनखौ थाब थाबैनो लेंहरनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैहोलायो गुरैयै खावलायबाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे माखासे जोंहा बेवहाय बैसोगोरा माने बैसो जानाय मानसिफोरखौहाय जोंहा मान बावनाय हाबाफारि दं बेखौ आं दिन्थिलांगोन माबायदि साबेसे मानसिखौहाय मान बावगोन बेखौ आं दिन्थिलांगोन बड'लेण्ड गुदि बर' हाबाफारिखौ दिन्थिलांनोसै फरायसालि आफादनि मानगोनां आफादगिरि बिपिनवारि सान आरो लानाय जादों नालाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि देबनाथ आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोजाङै दिन्थिलांनोसै नङा होमबा सुबुं फोनांजाब नेहाथारि गरखि बसुमतारी आरो बेजों लोगो लोगोनो लानो थाखाय गुरै खावलायबाय जोंहा फिरफिला बिरहोनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आरज मेथाइखौ खननो थाखाय गुरै खावलायबाय हमजेनगिरि महरै खोरोमदाव मुसाहारि खुगामुग्धफोरा दुलाराय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाय सरगियारि आदाखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंहा बे हाबाफारिनि खाथियावनो थानाय फरायसालिनि गाहाय सिगाङाव फिरफिला बिरहोगिरि मानगारि आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे हारिमु फिरफिलाखौ बिरहोगिरि बिथां लोगोसे बे हाबाफारियावनो खुलुमलांबाय माथो बिलाय दिनैनि बे बराय फोरबो हाबाफारि जाबाय नुहुरदों आंखौ गामिनि मानसिफ्राबो बुङो बर' बायदिबो नुखाया नोंखौ मालाबा बांगाल होनना दानसु जागोन नो आरो बारे मानसिफोर बयजोंबो बिदि होनजायोबा खगाबो नाङोना आमफ्राय फट'नाय मा जायलायबाय खुगासो नांगोलै बे होननानै थांबाय आङो जयरामपुराव थांबाय बै बिहारि गामिनि सुभाष ठाकुरनाव थांबाय आं ओमफ्राय आरो सुभाष ठाकुरखौ होनबाय बोलो फंबाय आंनि दारिखौ हदो बिहारिया खुलुमबायाखै होनलाय नायनाय हामनाय काटेगा बोरा भाई रातिका 20 में कोई एक आदमी दाढ़ी मूछ रहना चाहिए जातिनि गेजेराव सासेबाबो दाढ़ी थानांगौ नो आदा होननानै बुंबाय नालाय बे दे
खानायालाय खानांगौमोन सानबाय खुलुमबाय दिनैनि बैसागु बरनायाव दावराव खोनाबाय आं दोंसे बैसागु मेथाइ खननो सानदों नुबाय खोमा बांगालफोरखौ होसो होसो दानस'नाय संग्राफोरखौ एसे दिन्थिलांनि नोंथांमोना नायफालांदो ओरैजाय नै बिसोरो मा जादोंथाय मानसिफ्रा ज' ज'नो मा जाखो नोंस्रालाय मा जाखो मा बिदिनो हा मा बिदिनो मोजां खबर माबायदि मोजांलै नै इसोर रायलायदां इसोरलाय सिख्लाफोर ना मा बिसोरलाय बिदि बोथोराव सेंग्रा सिख्ला सिनाया नङालै गोजा गोजा गासिबो गोजा गोजानो हेलौ माब्रै माखौ लाजियो हा माखौबा लाजिदों नामा लाजिदों माखौबा लाजिखो हा ओंखारफेरा लाजियो मालाबा आयना नागिरनाया हा नायोना थेवबाबो लाजियो नोंहालाय नोंसोरबो लाजिदों नामा लाजियो नोंसोरबो बुरि जानायखाय बुरैखाय रायलायनो रोंला नोंसिना मा जादों बेयाव मानि मिथिं बैसागुनि बैसागुनि मा मिथिंलै नों मिथिया हा बैसागुनि मा बिलाय मा होनो बैसागुनि बैसागु बरायनाय फोरबो नंगौ दा नोंसोर गामि एबारसो पास जादों ना नोंसोरनाव बथो ओंखायनोथ' गामि दरैजोंहाय ज' नङा होमबा होमबालाय बेथोलाय माथो गामि बेलाय हाजिरागुरि नोंसोरना मा हन्थाफारा ना 2 नं नारायणपुर गामिनि नंखाया बिसोर ना अबेबा सिगां मानसिफोरा ओंखायनो गामिखौ खोन्थिनो रोङासै आं जा रायलायनो र' ओरैजाय ओंखाम संग्राफोरजों रायलायनो आङो ओरैजाय र' थांनि माने गरम बोथोराव बिसोरो ओंखाम ओंख्रि संनानै माबायदि मोन्दों जानाय लोंनायाथ' जाबायानो खोमा नै ओरैजाय बेनि संग्राफ्रा सोर बेनि मेन मास्टारा सोर माने बेयावसो नोंसोरलाय मा गामिनि नारायणपुरनि औ गामि दरबेसे नोंसिना बेयाव गामि दरनैनि नोंसोरसो गरमाव जे संनानै गोसोआव माबा बोराबनाय दं नामा बोराबनाय गैया मोजांसो मोनदों ना ना मोनो नालाय आच्छा ओमफ्राय दा बेयाव संग्राफोरा मोनबेसे गामिनि दरनै गामि माथो दरसे गामि मोनदों जों मोनसे फोमोनबायानो बेलेग गामिनि होमबा मोननै गामिजों मिलायनानै संदों आरो ना नैबे जाहैबाय ओंखामा बारा मोनथ'वाखै ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय नायाबो नाया सालानसो ना मासथाय नै नाया लकेल ना लकेल बेखौ बे थालिर मादानि खारै अनला ओंख्रि आच्छा अनलाजों माजों गोखा गोखै औ भाजि जागोन बियो औ अमा बेदरजों बे जाबाय केरेला ओमफ्राय बे मा अबे थास' बिथुरिया संथ'वाखैनो दासो आच्छा इदि आरो ना ओमफ्राय बेखौलाय मानो लाबोदों बेयाव आच्छा इयावसो जागोन ओंखामखौहाय ओरैजायसो रायलायनां बे मेनेजार नामा मानसियालाय दै माबोरै खबरा नोङो मा ओंखाम संग्रानि मा नाथुरखौ मा नाथुरलै बियो गुरना लायनाय बबाव मोनो बिदिखौलाय ना बायनाय लाखथकियालै बबावलै लाखथकियालाय लाखथकिया बेसे गोजान बिराद गोजान ना ओरैजाय सासे नै बेदर गोदादों माने बेदर गोदाखो दासोलाय बेदरखौ बेखौ गोखा गोखैजों होनो थाखाय आच्छा लगायना होनोसै जाय माने मिरामिस जाया बेनो बेलेग गुबुन गोखा गोखै दङ आंबो मिरामिस ना मिरामिसा माने होनो नागिरदों ओंखायनो नै गोदागासिनो दं आं गोदाबाय जागासिनो दं माने ओमफ्राय नोंसोर मा गामिना बेफोरबायदि माने सान्दुङाव गरमाव खामानि गोसोआव माबाफोर बोराबनाय दं नामा गैया जेबो गैयाना एकदम बिराद मोजां मावफुंनो हायो जों बिदिखौ एबारसो फार्स्ट दा गामियावहाय माबायदि मोनो गामि दरनैजोंहाय ज' मावनो मोननानै जोबोद मोजां मोनदों औ मालाबाथ' बेफोरबायदि ज' मावनो मोनाखैमोन दिनै मावनानै खामानिखौ मोजां मोनदों बारु मोजां मोनदों ना आच्छा सोरनिबा गामियाव खम फैदों नामा खमा गैथ'वा दा मोजाङैनो गासिबो जमा ठीक আছে गोजोननाय थाबाय आङो जायसे ओंखाम संग्राफोरजों रायलायनो र' दायो
गरमाव नै आंथ' ओरै थांनो हाला आयु खाथियावनो थांनो हाया बोरै संदोंलै बिसोरसो मिथिसिगोन आरो दा माब्रै खबरा जोंनि माहारियावनोलै एसे गाज्रि जाबाय माबोरै गाज्रि जाखो नै जेबो होनाय जादिया ना सायाव आदसा गोलोमद्राय गोलोमाखै गोलोमनायखौथ' आरो मा बुंबावनो नै साफा गोरानजों गिसिसो जाजोब्बाय गोरानजों गिसिसो बिराद बिपद जाबाय दिनै दायो ओमफ्राय नोंसिना दरबेसे गामिजों होनदो जोंना दरनै गामि नारायणपुर आरो हाजिरागुरि ओरैनो जेनेबा नोंसोरा गामिनो दरनैजों खैस'जनसो जायो मानसिया बेयाव गामि दरनैजों मथा मथि 350 मावनायाव सोरनिबा गामिया बांसिन खम फैनाय जादों नामा मावनायावथ' नैबे जोंनि हाजिरागुरिना एसे खस्थ' खालामफिननाय जादों आरो बिसोर माने एसे थाबाय थानाय जादों आदसा बेबायदि होमबाबो जों जेबो बुङाखै आरो जेबो नङा बिदिया जाखायो गामि दरनै नालाय गामिनि बान्देन बेलेग जायो ओमफ्राय दायो नोंथांमोना गामियाव जे बेफोरबायदि जे फैबाय बैसागु बोथोराव मोनसे मिथिं बा खुंनानै नोंथांमोना जे हरनो नागिरबाय बेयाव गोसोफ्राव माबा मोनसे साननाय दं नामा बेफोरबायदि खुंनो मोननानै बिराद गोजोननायसो मोनदों आरो जों माब्लाबाबो उन्दैनिफ्राय जों देरगुलायबाय जों बेफोरबायदि खुंफेरनो मोनाखैमोन आरो एबार फार्स्ट खुंजेनदों आरो गोसोखौ मोजां मोनदों आरो जों बेनिखायनो जों दा खस्थ' खालामदों रावखौबो जेबो बुंलायाखै आरो थिग আছে गोजोननाय थाबाय आं ओरैजाय एसे सोंनो र' उखुन्दैया नै बिथांमोनहा इयो हाबाब मा गारखोब्रा ओंखाम बिदि गारनांगौ ना आदसा माबादों जोङो बे जेनेबा दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंना बियो जोंनि बे हाइराइगुरि आरो 2 नं नारायणपुर बे दरनै गामिखौ लानानै जेनेबा बेयाव बैसागो गोदान बोसोरखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय बे हाबाफारि लादों बेखौ जों दा माने खुंनायनि थाखाय हाबाफारि संनाय खावनाय आइटेम बानायबाय दं आरोखि मा आइटेम बेयाव ओंखामाथ' मेनखासै बिदिनो अनला ओंख्रि ओमफ्राय बिदि गोखा गोखै बिदिनो एसे आंबो अनलाजों नाथुर गोरान लादों नामा बिदि जानाय लोंनाय आइटेम लादों आरोखि गासै मोनबेसे गासै दाथ' ओरै नाथुर थाबाय नाथुरजों लोगोसे अमा बेदरबो दं आरो एसे बेनिफ्राय नाबो लादों आरो थास' बिथुरिबो बेनिफ्राय गोखा गोखै बेबायदि मोनब्रै मोनबासो दं आरो आइटेमा नङा होमबा थिग আছে ओमफ्राय दायो नोंथांमोना बे गामियाव जे एबारसो फार्स्ट ना बिदि लानाया बेखायनो जों एसे गोनो गोथोबो जादोंमोन एसे साननाय दंमोन आरो जों माबायदि जागोन बेखौ खुङोब्ला जों माबोरै माने साक्सेसफुल खालामनो हागोन ना हाया एसेबाबो दरनै गामि एसे साननाय दङमोन आरो अब्लाबो जों दा खुंनो मोननानै जोबोद गोजोननायसो मोनदों आरो बिदि हाबाफारि जोंनियाव लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मान होयो जों माने बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जोंनि बे दरनै गामिनिफ्राय माने फार्स्टआव गोनो गोथो जादोंमोन आरो एसे गोनो गोथो जों सावरायनायनि गेजेराव एसे गोनो गोथो माने एसे गोबां जादों आरो दरनै गामिजों सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ माने दा खुंनो मोननानै गोजोननायसो मोनबाय आरो दायो माने खामानिखौ बारा गोरा बायदि मोनदों ना एकदम गोरलै बायदि मोनखो बारा एसेबां गोरा बायदिथ' जों मोनाखिसै खमबाबो जों माने दरनै गामि जाबायना बिनि एसे हेफाजाब मोननानै जों एसे इजियैनो खुंनो हागोन होननानै सानना लादों आरो गोजोननाय थाबाय जों रायलायबाय बिथांमोना माने फार्स्ट समाव नंगौ थेवबाबो एसेबाबो गोनो गोथो जाखायो बिथांमोनाबो निस्सय गोनो गोथो जादोंमोन जाहैबाय दायो माने फैयै फैयै मिथिङा जानायनि बेलायाव माने बिथांमोना दायो माने खामानिखौ इजियैनो बा गोरलैयैनो खुंनानै हरनो हानाय बायदि मोनबाय होननानै बुंदों ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय गोदान बोसोरखौ बरायनानै गोजाम बोसोरखौ बिदाय हरनायनि जिथुनाखि हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव आंबो फैनो मोननानै गोजोननाय मोनबाय ओमफ्राय दायो माखासे हाबाफारि दंबायो आं बेखौबो नोंथांमोननो एसे मोजाङै दिन्थिलांनोसै नोंथांमोना जों थांफाबाय थाबानो जाबावबाय दायो माने माखासे बैसोगोरा मानसिफोरखौहाय मान बावनाय बा सनमान लानाय बा बिदिनो माखासे नेम दंबायो बेफोर नेमखौबो दायो नैबे जोंहा बिबुंथि लाखांनायनि उनावनो जोबखांनायनि उनावनो बे हाबाफारिया जागोन बिनि उनाव माखासे जानाय लोंनाय आरो मोसानाय रंजाबाय बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना आंजों थांफाबाय था नङा होमबा चलो बिदिबा आरोबाव नोंथांमोना जोंहाय थांफाबाय थादोलाय मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय लोगो लोगोनो फकेन बसुमतारी आबौखौबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि केनजें बर' सारखौ बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय फकेन बसुमतारी आरो लोगो लोगोनो
समबार बर' आबौखौबो गांसे आर'नाइजों गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि नयनमणि बसुमतारीखौ मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। समबार बर' आरो लोगो लोगोनो जगेन बसुमतारी आबौखौबो सिखारनानै होनो थाखाय गुरै खावलायदों आरो गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि समरेन बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगो लोगोनो दैमालु बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बाबुल रामसियारि बोराय बैसो होनानै बोराय बैसो लोगो लोगोनो आदुलि बसुमतारी आबौखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मनज बसुमतारी बिथांखौ बेबायदि अनलांनाय मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। गसंनायनि थाखाय गुरै खावलायदों। लोगो लोगोनो गलापी बर' आबैखौबो गसंना होनो थाखाय गुरै खावलायदों आरो खावलायबाय। गलापी बर' दाउस्रि मुसाहारिखौ गसंनानै सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायदों। बे जाहैबाय सन्मान लानाय हाबाफारि। दायो नै हाबाफारिया सोलिबाय दङ। माने आंबो दाहाय लागोन। दायो आङो जास्ट माने भिडिअखौ क्लिपखौ लाग्रोनि, बिनि उनाव आङो दाहाय सन्मानखौ लागोन। आरो लोगो लोगोनो साङालि बसुमतारीखौबो मोसाहारिखौ गसंनानै सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय। नोंसोर लाया लोगो लोगोनो बिलाइस्रि भिडिअ लागासिनो दंथारलै भिडिअहायनिफ्रायनो लाखांबाय आं। लाखांबाय जाबाय ना? लाबावगोन आरो दा। लाबावगोन। लाखांबाय थांदो। होगारखायो नोंलाय? नोंबो खुलुमखांबाय ना? खुलुमखांबाय? आच्छा बरिया। हिन्जावा हाबा रोङा होननाय नायना लायनायाबो गोरा जायो। आलायखादों खननै खनथाम आंहालाय माथो जुलि लानो हाया दाबो खनसे। आंहालाय माथो जुलि लानो हाया दाबो सासे। बोथोराव सोरबा नायसैनाय सोरबा लांसि मोनथारबाय। जानाय लोंनाया रेडि फैबायानोसै नै। बे जादों गाइखेर माने जुमाय गिसि। बे मा बुस्थुलाय? ड्राय मोजां ना माला? मोजां बरिया। बेलाय माथो बिजि मानसियालाय? नै आदा एबार बोसोराव जे माबायदि बैसागु बरायनाया? बैसागु बरायनाया एबार बिराद फार्स्ट क्लास। नों मा लादों दायो? आङो इयाव दा बर'नि परम्परा हिसाबै जुमाय गुफुर लादों। जुमाय गुफुर बायनानै जागौमोन ना मोखोना बिलाइ हाग्रा बंग्राजों लोंनो नागिरदों नामा? जानाय आइटेमा मा? जानाय आइटेमा गोखा गोखै दं। बेनिफ्राय बर'नि थास' बिथुरजों ना गोरान। बिदिनो अनला ओंख्रिजों दाउ। बेनिफ्राय गोखा गोखै 101टा मिक्सार बेलेग बोसोरनिफ्राय बेलेग बाराव माबायदि देग्लाय बोसोरा माबायदि? बेलेग बोसोरनिख्रुइ जोङो एबार एसे आपग्रेड। जोङो माने आगोलनिखौ नायनानै देग्लाय जोङो बांसिन साबसिन खालामदों। ओमफ्राय रायजोफोरखौ मा मेसेज होनो सानो आदाया? दा आङो बिदिनो रायजोफोरखौ ओरैबायदि मेसेज होनो सानो, जोंनि बर'नि जेसेबां गोदो गोदायनिफ्राय सोलिनाय परम्परा जानाय आइटेमानो जा, बर'नि गोदो गोदाय जुमाय जौ जखाय बिदिनो हाग्रा बंग्रानि मैगं थाइगं एकसेप्टा बुथुमनाय, बेफोरखौ जों पालन खालामनांगौ, फालिनांगौ। अब्लासो जोंनि बर'नि कालसारा थागोन। औ दा बिदि होनानै जों साननानैनो दिनै जोंनि बे हाबाफारिखौ मावदों आरो बे मा होनो हायद्रायगुरि आरो 2 नं नारायणपुर गामिजों ज' जानानै दिनै जों नैबे गामियाव बे हाबाफारिखौ मावदों। दा बेवहाय जों बर'नि एसे परम्परा आगजुजों माखासे दिहुननाय माने डिजिटेल जुगजों दिहुननाय बुस्थुखौ जों दा एसे लानाय जाबाय। औ आरो लोगोसे बेयाव बिराद बर'नि माने फुख्रिनि ना फ्राय लकेल ना ठीक আছে लानाय जाबाय आरो। गोजोननाय थाबाय आदानिसिम। आदाया मा बुंनो सानो?
गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायहरनाय थागोन दा बैसागु बोथोर बयबो अनलायलायनानै थानांगौ दुखु मोननाय गाज्रि मोननाय बयजोंबो थायो बैसागु बोथोरा मोजां अनलायलायनायनि गेजेराव बारलांदों आं बयनिबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय ठीक আছে गोजोननाय थाबाय जोंहा ओरैजाय आदाया मा बुङो बे बोसोराव गोदान बोसोरनि बयनिसिम हामलायनाय थाबाय दिनै जोङो गवामुर दख'रा एबसु हिसाबै जोङो नैबे हाइजायगुरि आरो घन्टापारा बे मोननै गामिजों सरजाबनानै मोनसे बैसागु बरायनाय हाबाफारि लादों बेयाव बयबो रायजोफोरा बाहागो लादों बिदिनो दा जोङो समाबो जाबाय नालाय एसे लोंनाय जानाय सोलिबाय ओंखाम उखैबाय अमा बेदरसो लागासिनो आखायाव दै दा बिदिनो बयखौबो खावलायदों गासैबो इयाव रावबो माने दुखु दाहा गैयालासे माने रावजोंबो दाङाबाजि गैयालासे नैबे रंजालि बैसागु फोरबोखौ मोजाङै मोजां बारग'हरनो हायो बेखौनो बयनिसिमबो आं हामबायहरो आरो जों जानाय लोंनायजों बेस्थ' दै बैसागु मा बुंनो बेनिफ्राय नैबे जोंहा फैगौ गाबोननिफ्रायथ' जेनेबा 1 तारिख जागोन बेवहाय माने रायजोफोरखौहाय मा मेसेज होनो सानो रायजोफोरखौ लानानै रायजोफोरखौ बे गोदान बोथोर बैसागुनि आं बेखौनो आं मेसेज हरनो नागिरो जाहाथे नैबे रंजालि बैसागु फोरबो बेयाव जाहाथे रावबो माने लोंला जाला खालामगोन बर'नि बे परम्परा मोनसे कालसार बायदि बियो जों बादा होबाबो बेखौ रावबो मानिया दा बेखायनो आङो बुंदों माने लोंजा गावबागाव कन्ट्रलाव एसे थाबानो मोजां आं बेखौ हामबाय होनदों आरो बेनि उनाव माखासे जा फरायफुनाय फरायसुला फरायसुलि माखासे फरायसाफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जाहाथे लोंला जाला आरो गुबुन जायगाफ्राव बेबायदि दावबायहैया बाइक मटर साख'लाबाया बयबो मोजाङै मोजां नैबे जिथु गोदान बोथोर बैसागु बेखौ मोजाङै मोजां बारहोहरो रावजोंबो दाङाबाजि जाया नांलाय खमलाय जाया आरो गाबोननि दिनाव बिमा बिफाखौ जि सनमान लानाय हाबाफारि जों बयबो मिथिगौ जोङो बोसोराव नङाबाबो मालाबा गेजेर गेजेर जों बिमा बिफाखौ सनमान लानांगौ दा बेखौ जों हाया दा बेखायनो जोङो गाबोनो खावलायदों 1 तारिख खालि गासैबो हायोबा बिमा बिफाखौ खेबसे सनमान लानाया मोजां गेदेरफोरखौ सनमान खेबसे लानाया मोजां आं बेखौ खावलायहरो आरो दा बेखिनियानो ठीक আছে गोजोननाय थाबाय ओरैजाय एसे रायलायनि नोंथाङा मा बुङो देग्लाय बोसोरनि बैसागुखौ माबायदि बिराद मोजां जादों देग्लाय हाइजायगुरि गामियाव लानाया मोजां जादों जायगायाबो नेचारेल जायगा बारबो खोलो खोलो बार बारदों बयबो मोसादों रंजादों जानाय लोंनायाव एकदम नेचारेल बे आरो देग्लाय बोसोराव मानिबा खमि जादों नामा जानाय लोंनायफ्रा जानाय लोंनाय जेबो खमि जायाखै सब जों जि नांगौ बर'नि जानाय लोंनाय 100 मैगंनि बेदर अमा बेदर दाउ बेदर दाउजों अनला एकदम फाखु बिथरै दङ ना दङ गासैबो दंजोबो आरो जेबो खमि जायाखै जेबो खमि जायाखै नङा होमबा ठीक আছে गोजोननाय थाबाय ओरैनो सोंनां बुंदो खबरा माबोरै देग्लाय बोसोरनि बरायनाय थाबाय नोंथांखौ बोसोरनि बरायबाय बयखौबो देग्लायनि बोसोरखौ माबायदि जागोन बायदि सानो नोंथाङा बुंदो मोजाङैनो मोजां जागोन देग्लायनि रंजालि बैसागुआ ओरैबायदि जागोन जाहाथे माने बयबो गोसो खुसि रंजायो बेखौ जोङो हास्थायो दिनैनि बे हाइजायगुरि आरो 2 नं नारायणपुर गामि दरनै गामिनि गेजेराव गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो मावबोबाय थानाय हाबाफारि बायदियै बैसागु बरायनाय हाबाफारिखौ जोङो नैबे गामियाव दिनै खुंफैदों बिनिनो दिनै मोसाग्लांनाय मेथाइ खननाय उन्दैफोरा गेदेरफोरखौ सनमान लानाय गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय जोंहा दायो नैबे एसे माने गोखा गोखै मैगं थाइगं 100टा मैगं थाइगं बुथुमनानै बेखौ जानायनि हाबाफारि दङ बेखौ जोङो दान्दिसे उनाव मोनजासिगोन बिथांमोननि गामिया मोजाङैनो मोजां मावफुंनानै होदों दिनै जोंनो नैबे हाबाफारियाव बे बिथांमोन गामिखौहाय खुंना हरनायनि थाखाय मा बुंनो सानो बिथांमोना दिनै जोबोद माने खस्थ'नि गेजेरजों गावनि खामानि दामानि गारनानै नैबे हाबाफारिखौ जोबोद माने आखा फाखा सान्दुं गोसाब्लाबो गरम जाब्लाबो बिथांमोना नागाराखै जोबोद माने गावनि मावनाय दांनायजों मोजाङै मोजां मावफुंनानै हरदों बिथांमोनखौ जोङो दख'रा आफादनि जानानै मोजाङै मोजां माने साबायखर बावहरबाय ठीक আছে गोजोननाय थाबाय दा ओमफ्राय जे फंबाय एसे रायलायनो र' आङो फंबायमोना मा जाखो मा लोंखो फंबायमोन गोदान बोसोरनि मा बिलाइ होखाबाय बेसे बुरजा लाखो जाबाय बेखाम जाबाय जेबो जायाखैना मेगनफ्रा एसे मावहांदों फंबायालाय एखे लोंनाय नालाय एखे सेम समान मोजां ना मालफ्रा पियर माल फंबायालाय पियर माल ना फंबाया देग्लायनि बैसागुखौ मा सानो बैसागुआ देग्लायनिया माबोरै जागोन सानो मोजां जागोन सानो ना आं एसे रायलायनोसै जा बिनानावमोनजोंहाय नोंसोरथ' बिराद मोसाबाय नङा होमबा मोसाबाय रंजाबाय एबार नोंसोर मानो जिरायदों बेयावहाय खोन्थादो दाना
ओंखाम जानो ओंखाम जासिगोननो ओंखाम जमदों जमदोंना जमदों जमदों ओंखाम ओंख्रि गारबाय आयौ बिराद मोसाबायना मोसाखै खेबेसे मोसाखो नोंहालाय माबा दुखु जादों नामा मा दुखु जादों खोन्था ओंखाम मोनजायैनि दुखु वा ओंखाम मोनजायैनि दुखुनो जा सोंदां नानि मोननावहाय नानियालाय मानिबा दुखु जादों नामा दुखु जायाखै नों जेबो दुखु जायाखै नोंहालाय दुखु जायाखै मानो जिरायदों सोर बेयाव मानो जिरायदों ओंखाम जानो आच्छा नोंलाय नों मानो जिरायदों बेयाव ओंखाम जानो आं ओंखाम जानो जमाखै बेदरसो नों बेदरसो जायो ओमफ्राय जे नां नानिजों नै जा नानियाबो दहायनिफ्राय भिडिअ बानायनो बेस्थ' आं नानिजों एसे रायलायनोसै नानियाबो ओंखाम उखैबायनो ओंखाम जानोसै फुङावनो फैनाय खोमा ना ओंखाम उखै गारबाय ओंखाम मोनजायाखै होनबा न'आव जाबाखै जाबोदों जाबोनाया बेलासिनि उखैबाय आरो आच्छा आच्छा मोसासो गारबाय खोमा ओंखायनो ओंखाम उखैबाय नङा होमबा जेगासो गोजोननाय थाबाय आङो दायो सोरजों रायलायबावनो आङो नोंथांमोननो दिनैहाय बेखौनो लास्ट खिन्थिबाय नङा होमबा बे जाहैबाय जोंहा हाजिरागुरि गामि आरो 2 नं नारायणपुर गामिनि रायजोफोरा दिनैहाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि बैसागु बरायनाय हाबाफारिखौहाय गाजा गोमजायै मावफुंजाबाय आरो दायो माखासे रंजानायजों लोगोसे मोसानाय हाबाफारि बेबो जाबाय आंबो माने बोसोरफ्रोमबो माने लोब्बा थालायनाय हिसाबै बा आंबो थांफैयै जाबाय थायो हिसाबै देग्लाय नैबे बोसोरावहाय दुब्लि गेजेराव लानाय हिसाबै मोननै गामिजों मिलायनानै माखासे बिथांमोननि संनाय खावनाय आं माखासे दिन्थिखाबाय ओमफ्राय दायो लास्ट एन्डिंआव आङो बेखौनो खिन्थिबाय नोंथांमोननो माखासे रंजाबाय माखासे जोङो माखासे नेम निथिफोरखौ खालामखांजोबनायनि उनावहाय दायो लास्टआव फैबाय जोङो जानाय लोंनाय जाखांनायनि उनावनो जोङो बे हाबाफारिखौ जोब्बाय होननानै दायो माने फोरमायनानै होसिगोन आरो बेनिखायनो आं बयखौबो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोजोंहाय आंनि अननाय आरो सिबिनाय आरो गोदान बोसोरनि बयखौबो आङो हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोनखौहाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायदोंबा आङो दिनैहाय बेखिनियावनो नोंथांमोनखौहाय खिन्थिबाय बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय हाजिरागुरि आरो 2 नं सनापुर 2 नं नारायणपुर गामियावहाय जानानै थांनाय बैसागु बरायनाय हाबाफारि बेखौहाय आङो दिनै नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोनासो मिथिसिगोन माबायदि मोनो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै साबसक्राइब जुदि खालामाखै आं नोंथांमोनखौ साबसक्राइब खालामना होनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकखौ नायनानै दिनैसिम फल' खालामाखै बा लाइक खालामाखै शेयार खालाम आरो फल' खालामनो थाखाय आं खावलायबाय अके लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे अके चलो बाय बाय